Hello guys, खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर नै दायोहाय बावखुंग्रियाव थांनो ओंखारदों आरोना जोंनि गामिनिफ्राय ओजा खेरायाव दामग्राफोरा जोंनि गामिनि आरोना खेराय होगोन ओमफ्राय नै सोर सोर थांदों आं भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादों आंनि भिडिअजों अननानै जोबजासिम नायलांबाय थादों आरोना लोगोफोर नै बिसोरो दामग्रा पार्टि आरोना जोंनि गामिनि गासैबो नै लोगोफोर बे दैमायावहाय फुजा होलांग्रोआंसै आरोना बावखुंग्रियाव थांनायनि सिगां मोनहैनायनि सिगां माने जाहाथे जेबो खैफोद आफोद जायै बायदि आरोना दैमायावहाय फुजा होनो लादों नै लोगोफोर फुजा होखांबाय आरोना ओमफ्राय दायोहाय बावखुंग्रि थांसिगोन ओमफ्राय भिडिअखौबो जोंहा हासबेन्डआसो लादों नालाय आं थाङाखै ओमफ्राय बियोहाय मा होनो रायज्लायनो एसे उसुबिदा मोनदोंनो आरोना भिडिअबो खालामफेरा नालाय ओंखायनो आं भइस डाबिं होबाय स' लोगोफोर नायलांबाय थादों अननानै फार्स्ट टाइम थांदों आरोना जोंहा हासबेन्डआ लोगोफोर ओमफ्राय नै सेंग्राफोराबो फार्स्ट टाइम थांफेराखै आंथ' आरो नुहैयाखैनो बावखुंग्रिया माबायदि आरोना लोगोफोर जास्ट मबाइलावल'सो नुदों माबायदि ओमफ्राय थांफेराखै फैगोन बोसोराव नाजागोन आंबो थांनो गोसो दं लोगोफोर सोरबाफोर नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन आरोना बावखुंग्रि थांनाय लामाया माबायदि आरो बावखुंग्रिया माबायदि नायलांबाय थादों लोगोफोर अननानै जुदि नुवाखैब्ला इन्टारेस्टिं लानो हागोन Danger lah ya driver na, driver boleh danger, boleh tuh driver. Ini kan dia. Salbagan. नै लोगोफोर पुरा साल बागान आरोना जा समायना नुखादो Salbagan. बावखुंग्रि फेस्टिवल बावखुंग्रि हाबबाय लोगोफोर
Tapi berapa kere? Ang sampai dia belum. Nah, di sini apa ya? Di sini. Oh, Korea. Menfai. Ini siap-siap ini lah, Bu. Oh, biar baru kenal dari mana sih? Nama Gilindro. Nama Gilindro. Wait, mau dong, mulai naik. Ini. Berbiasa. Bisa mana buruk na na? Ini minta gitu. Ini minta gitu loh. Udah kalau bayar baik sih kalau. Udah ini. No tension. Amar dua masih. Udah ini. Amar dua masih. Dua masih. Dua uris klien ya, gila so. Masih. Nih aku share ke semene. Ini. Dan negosiasi kali. Mai berani kita ya. Sok mai bra. Sedang sama ada kong saya. Gas nunggu dulu. Sok mai bra. Nune mani mai bra. Kiri saudara nene mangge. Enggak mau kasih dong. Mai bra mangge. Kong saya juga enggak mau. Ayo, No tension. bung silang nang likapan. Sok mai bra. Jangan ke bung supakan singau. Bau kung rena jan gene dongpang geja. Ini badong bang ini badong sam ga. Alma. Sam dongpang. Iya, mas kuli jam di sindang. Mora dah le. Mendingan na dongpang sing mela. Kusir bide. Kita kan dina. Ini first time nama dongpang sing mela. Apa dina? Ini first time dongpang sing mela ikan. Dongpang ri mela na. Dongpang sing mela. Mela. Gajah. Mantap berturut lah kok. Kiri. Jauh. Santai saja. Dulu kamu jadi. Amar manas. Iyo nak kena aja ini mah. Terus pakai lang lain ini begini. Pasok ko ng sila. Pasok ko ng sila. Pasok. Beta. Pasok ko ng sila. Balik ka mong sila. Akan ni dong bau na. Nah, madal du thuja mak. Jaga pabi. Tension nahi. Dia tidak apa-apa itu. Kinore. Ini pun Amat tu parbo. Amat tu parbo. Ikan dari gurau orang nak ki. MCLR. Discuss apa ikan nak ki kela. Single asai mana? देखा था Nanggu. Hal marah dikiu coba lagi. Iman. Almaranya ya udah. Dah lah gendi.
नेहाथारि दिनै फुंखा सारखौबो गयारि सारखौबो गांसे आर'नाइजों सिनायथि जोंनि सिगांनिनो आफादगिरि दासान्दि देहाया एसे उसुख जानानै दंमोन थेवब्लाबो गोबां खस्थ' खालामनानै फैदों बिथां रमेन्द्र खेरखातारिखौ गांसे आर'नाइजों सिनायथि होनो थाखाय खावलायनाय लोगोसे नै बिथां ध्रुब फंबायनोबो गांसे आर'नाइजों बावखुंग्रि हाजो दुलाराय बिबार बाथौ धोरोमारि आफाद बाक्सा जिल्ला चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला दिनैनि बे गोथार हाबाफारि जाय बे गोथार हाबाफारिखौ 1980 मायथाइनिफ्रायनो बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थादों बे हाबाफारिखौ दैदेननाय धोरोमारि आफाद बिबार बाथौ धोरोमारि आफादनि आफादगिरि नोंथां आरो साफ्रोमबो जोंनि बिफा गुरु बिमा गुरु आइ आफा नोंथांमोन जोंनि बावखुंग्रि फेस्टिभेलखौ दैदेननाय बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगो नोंथांमोन साफ्रोमबो बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमजों लोब्बा थानाय जोंनि आइ आफा नोंथांमोन बर' हारिया जोङो बावगारखोना माखौ बुंनो हाया दिनै पृथिबीनि मानसिफोरा गुदि रावखौ संस्कृत राव होननानै बुंनो नागिरो आरो बे संस्कृत रावनि जोनोमा दिनैनिफ्राय 10,000 बोसोरनि सिगांनिफ्राय जोनोम जादों होननानै बुंनो नागिरो नाथाय संस्कृत राव रायग्रा आर्यफोरनि हाजार बोसोरनि सिगांनिफ्रायनो जोंनि बर' हारिया आजै आजौनि समनिफ्रायनो बाथौ धोरोमजों बर' हारिखौ गावनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ लोब्बा लाखिनानै फोथांबोगासिनो दङ बे बिजिरगिरिफोरनि बायदि संस्कृत रावा जुदि 10,000 बोसोर जाबायबा जोंनि बर' हारिया 12निफ्राय 15,000 बोसोरनिख्रुइ बांसिन बे हालामाव दङ गुबुन धोरोम आरो गुबुन हारिजों नासयजानानै जोंनि आसारखान्थिया जोबनानै थांबायमोन नाथाय अनसुलि जोंनि बर' बिमा